माइलफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै मोनाबिलिजों लोगोसे नोंथांमोननिसिम जथाय खौरां लाबोनानै होफैदों। दा बे जथाय खौराङाव नोंथांमोनहा मा दङ जोबजासिम नायलांबा मिथिनो मोननाय जागोन। अब्ला फैदो गोबाव खालामाजासे थांदिनि मा दङ बे खौरांफोरा। दा बेनि सिगां नोंथांमोनहा दासिम चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हानाय जागोन। बाहाय नुनो मोननाय जादों आरोबाव आसामाव कर'ना भाइरासनि थाखाय 3 एक्टिभ केस मोनबावनाय जाबाय होनदों। आरो बे बिथांमोन 3 जाहैदों राजस्थाननिफ्राय फैनाय बासआव फैनाय 3 बिथांमोन होनदों। दा बिथांमोनजों लोगोसे गासै दिनैसिम हथात दासिम गासै एक्टिभ केसा आसामाव 21 जानानै दङ। बेनिनो गेजेरावहाय गासै पजिटिभ मोननाया टटेलि 52 जाफैबाय। बेनिनो डिसचार्ज जानाया 34 आरो सासे थैनानै थांनाय। दा बेखिनि बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव भारत आरो मुलुगनिखौ दिन्थिनो नागिरदों। भारतनि बेलायाव 37,916 केस एक्टिभ। बेनिनो डिसचार्ज जानाया जाबाय 16,539 गासै थैनाया भारतआव 1886 दिनैनि आपडेट गोजा बियो। बेनिफ्राय नुनो मोनदों मुलुगनि बेलायाव 39,47,015 केस। बेनिनो थैनायनि बेलायाव 2,71,715 2,71,715 थैनाय। दा बेखौनि बारलांनाय दानिया गोदानै खौरां बे जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौमोन। अदेबानि क'क्राझाराव सास्नि केएलअनि केडार बा सोद्रोमाफोर हमनाय मोननाय जादों। दा बेखौ भारतनि रौनिया हान्जा आर्मि आरो आसाम पुलिसनि जथाय नाजानायनि गेजेरजों बेखौ मोनसे अपारेशननि गेजेरजों मोननो हानाय जादों। दा मख'जाथाव बिथांमोननि गेजेराव हथात बे सास्नि सोद्रोमाफोरनि गेजेराव दंमोन सासे एरिया कमान्डार जाय जोबोद गोख्रोंथारमोन होनदों। बिथांखौ म्यानमाराव ट्रेनिं मोननाय होननाय खौरां बिजोङाव फोरमायनाय जादों। बेनिफ्राय नुनो मोनदों 4 बांलादेशआव ट्रेनिं मोननाय होनदों आरो बेनिनो 2 जाहैबाय ओनसोलारि हथात जायगानियावनो ट्रेनिं मोननाय होनदों। दा अब्ला बेबायदि मोनसे थासारि जानो गोनां जानानै दङ। भाइरासनि गिख्रंथाव थासारि समावबो जोंनि बड'लेण्ड हालामाव बेखौ मोननाया जाबाय गिख्रंथाव आरो सोमोनांथाव। दा बेनि उनावहाय बारलांनोसै नोंथांमोननि सिगाङाव बाहाय नुनो मोनदों पान्जाबाव IAF हथात इण्डियान एयारफर्सनि MiG-29 मुंनि जेट फ्लाइट गोग्लैदों। दा बे जाथाया दिनै फुंनि 10:40 बाजियाव भगत सिंह नगर खाथिनि सुहादपुर गामियाव जादों। बे जाथायाव मोजांनि खौरां बिथां पाइलटआ गाहामैनो गाहाम गावखौ रैखाथि होनानै बासायनो हादों होननानै खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। दा बेनि अनगायैबो गुबुन भिडिअ डिसक्रिपसनाव दङ आरो इनस्क्रिनाव थाम्बनेइलाव जाखांफैगोन नोंथांमोनाव इनस्क्रिनाव जाखांफैगोन। दा बेनिखौ नोंथांमोना नायनो हानाय जागोन। गुबुनफोरनो शेयार खालामनानै होनो हागोन मिथिहोनो लुबैदोंब्ला। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना इडुकेसननि गुबुन बिथिंनि निउस नायनो थाखाय नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंकआव हाबबानो जाबाय। गासैखौबो मिथिनो मोननाय जागोन। चेनेलखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। एसेनोसै गोजोन्थों।